अरिजिनेला बिनिया 21 खिन्थु इनिफ्राय बिनिया माने आदाराव खमायनानै दङ आरो बियो मंगलसूत्र आसान गासैबो बायफिनजोबना गावा दा भिडिअ खालामना होबाय सैथानिया दाख्लै सिन्दुर माखाखौ हुगारजोबना ओइ जाहानि न' खाथियावनो हौवा लागोना आंथ' इयावनो सानसे दोंहैबाय थायो मैयानिफ्राय ओमफ्रायो नायनाय समाव बेखौ नायहैनाय समाव माबायदि रिप्लाय होनायमोन बे बोरै जेनेबा आंहा मोजां मोननाय दंखायो बेफोरबायदि जेबो होनाखैमोन नामा एख' गैया फसायलायनानै थांगोन जाबाय बिमादै गावसा बिमादैयासो खोन्थाखादो गावसा बिमादैया जाहानि आनैनि फिसाला फंबाय जाहानि फंबायखो थारमाने खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर दासान्दि ससियेल मिडियायाव हिन्जाव खारनायखौ लानानै जा दावराव दावसि जागासिनो दङ बेनि सायाव मोनसे कल रेकर्ड गोसारगासिनो दङ थ' बेयाव बै हाबा जानानै खारनाय हिन्जावसानि गोबां बाथ्रा बुंदों आरोना माबा माबि थ' बाथ्राया बेसेबां सैथो नंगौना नङा बिथांमोना बुंनायफोरा दा बेखौ सोर बुंदों आरो बे कल रेकर्डिंआ सोरनि दासिमबो मोनथिथ'नाय जायाखै थ' बे कल रेकर्डिंआव बै सिख्लानि सोमोन्दै मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो आरो हिन्जावसानि सायाव जा बाथ्रा बुंदों बेबा नंगौना नङा नंगौबो जानो हानाय नङाबो जानो हानाय थ' बेनिथ' जेबो प्रुफ होनानै बाथ्रा बुंनो हायाखै आरो हिन्जावसाया बेनि सायाव जुदि प्रुफ होना जुदि बुङोब्ला बेथ' नंखाय जाखागोन बे रायलायनाय बाथ्राया थ' जिखि जाया मानो बे कल रेकर्डिंआव मा रायलायदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो थगायजोब्बाय सिख्लाया मा रखम माबाफोरखौ आसानफोरखौ खुवाखै होनना बेलेग बायफिनजोब्बाय सेलखिनिया ओमफ्राय आंथ' दा नुगासिनो दङ माबा सोरनिबा फेसबुक आरो सोरबा होगासिनो दङ ना माबा इउटुब चेनेल बा फेसबुक पेजफोराव फैफिनबाय माबाय बेबायदि आं नायाखै मोजाङै गोथौनो फैयाखै नंगौ बैसोखौबो बिमा बिफाया इनि एक्सुयेल बैसोआ थारमाने 21 बोसोर जाबाय इनिफ्राय आधार कार्डआव 17 जाना दोङो नै इखो दासो मिथिबाय हिनजाव नायनो थांनायावथ' सोंनाय जाखायोना बैसोआ बेसेबां जाखो ओमफ्राय बैसो खोन्थायालासिनो ओरैनो थांगोन नामा ओमफ्राय उनाव गावसोरनो 22 बोसोर जाबाय होनना खोन्थादोनो ओमफ्राय उनाव आरो दा इदिसो ओंखारलायबाय होमबा गावसोर थगायना हरदो इहा थारमाने बेलेग हाबा जाखानाय हिनजाव थैखानाय मानसिजों लेनदेन दोङोमोन इखायनो न'निफोराबो आथुर हरबाय खोमा जानायालाय बैसोआ 21 बोसोर जाबाय आरो इनिया रियेला 21 जाबाय आरोना रियेला 21 खिन्थु आधार कार्डआव जि दा 17 जाना दोङो बे बोरैथो बेबायदि आधार कार्डआ मोननै जाखो मोननै नङा आसलि आधार कार्डआवनो 17 जाना दोनखायोनो एनिफ्राय बिनि डेट अफ बार्थआ अरिजिनेल डेट अफ बार्थआथ' 2005 ना मा होनो 5 ना 6 2005 नि खिन्थु आधार कार्डआव इयो 2008 जाना दोङो इसानिया बे निजे खालामना लानाय ना माबा मोनसे गलथियाव भुलाव जादों गावसोरो बिमा बिफाया सिगां दालाय माबा मिथिया मा हुसिया ओरैनो आन्दासाव खोन्थाया होमबा स्कुलफोरावलाय बिदि जाबाय आरो थारमाने सिख्लाया फरायनाय सार्टिफिकेटआ बेसेबां बेनो आधारानो जागोन आरो आधारावनो थांबाय आरो जेनेबा खिन्थु रियेल अरिजिनेला जेनेबा 21 जाबायमोन आरो बिनिया 21 खिन्थु बिनिया माने आधाराव खमायनानै दं आरो बियो मंगलसूत्र आसान गासैबो बायफिनजोबना गावा दा भिडिअ खालामना होबाय सैथानिया दाख्लै सिन्दुर माखाखौ हुगारजोबना ओइ जाहानि न' खाथियावनो हौवा लागोना आंथ' इयावनो सानसे दोंहैबाय थायो मैयानिफ्राय ओमफ्रायो नायनाय समाव बेखौ नायहैनाय समाव माबायदि रिप्लाय होनायमोन बे बोरै जेनेबा आंहा मोजां मोननाय दंखायो बेफोरबायदि जेबो होनाखैमोन नामा एख' गैया फसायलायनानै थांगोन जाबाय बिमादै गावसा बिमादैयासो खोन्थाखादो गावसा बिमादैया जाहानि आनैनि फिसाला फंबाय जाहानि फंबायखो थारमाने इदिनो बबा बबि नुनायाव गथ'आ मोजांथार बिराद भद्रना जानाय गथ'आ लोंना गफबना थायो होननाया थगायजोबनाय बेनिफ्राय इनो हरगोन होननानै बोरैबा रायलायनाय जादों गोसोथोफेरनोबो रोङा माया ओमफ्राय उनाव मा बांसावहैखो इखो नुवाखै लोंनानैनो थाबाय थायोलायनो सोर लोंना थायो हौवाखौ लोंना थायो होननानै नुवाखै भिडिअ बानायनायखौ आं भिडिअखौ नायाखै माने आं नुगासिनो दङ खिन्थु सिङाव हाबनानै आं दासिमबो मोजाङै नायाखै आरो मानो होनबा सोंहरबा साबसिन जायो होननानै ना सोरबा भिडिअ बायदिसिनाफ्राव बा इउटुबफ्राव सोरबा गावनि लाबा लाबनि थाखायबो बारा खोथा बुङो नालाय खोथायाथ' बेनो इयो सिख्लाया थगायजोबनाय सब थगायजोबदो आरो फैसा लाना खारनायाबो नोंगो गावथ' फैसा लाङाखै होनदो हाबानिफ्राय आरो जर जबस्ति लायदो होनना
बिमा बिफानाव बेसे बैसो जाखो बेसे माखो बिमा बिफाया 22 बोसोर जादों होननानै बुंदो जोंनि सिगाङाव आरो बिदि बुंनायनि माबा उनाव जों सार्टिफिकेट नायनो बिगोन आरो हिनजाव नायनो थांग्राया बिदि जादो हाबानि सानबेसे उनाव खारनाय होनदों 6 दिन 6 दिननि उनावनो बेनिफ्राय बिनि उनावसो जेनेबा दा गोसो थोनाय दङ बोराय हौवा होननानै बिदि मिथिबाय आरो ना उनावसो मिथिबाय थारमाने लेनदेना बे बोराय हौवायाबो लायाखैनो गावनि लोगोनोसो हैदोसो होननाय खोनाबावबाय दा र' क्लियार जाबाथाय खोन्थाहरगोन माने गावबो गावबो लाबोआखै लायाखै ओमफ्राय गावनिख्रुइ 20-22 बोसोरनि फिसाजो फिसाला दोनखायो बै जायजों दा सन्देह खालामदों आरो ना बे हाबा जाखानाय आरो मानसिया हाबा जानाय हिनजाव थैजानाय आतसा हाबा जानाय हिनजाव थैजानाय ओमफ्राय दा बेयो जेनेबा एसे खोनादों आरो गावजों गाव खोनानाय नङा लायाखै बे माने गुबुननो हैनाय बेबायदि आरो ना सन्देह दं आरो बिदि सन्देहसो ना नंथारगौ सन्देह माने इथ' बाथ्रायाथ' क्लियारानो गावसोरसो लाबोआखै इ बाथ्राखौ दा आतसा बेनिफ्राय हिनजावसानि जायगाया बहामोन नबस्ति खलबारि दोन सारा नबस्ति खलबारि मुसलपुरनि बेसेबां गोजान जायो बागानपाराखै थांनांगौ ओमफ्राय मैया जों हौवा लागोना हौवायालाय हौवा गोदाना जों लागोनि आरो हौवाया नोंसोर गामिनि आरो ना हौवाया काटलिगाव ना आफा काटलिगाव लिरो इसोरबो माथ' फुरानावलि ओमफ्राय दा मा लुगैदोंनो मैया नोंसोरदि थांदोंमोन न'खराव दा खारनायाव मा लुगैदों माने गावसोरथ' फिसाजोखौ खबर मोनखाना दोङो जोंनोसो खोन्थायाखै हौवासा हिनजावसा लागोफ्रा खबर मोननानै दङ हिनजावसा लागोनि न'आव हाबहैनाय जादोंमोन आरो मैया थांदो जोङो ओमफ्राय दा हौवासा लागोआ मा डिमान्ड खालामदों हिनजावसानिफ्राय हौवासा लागोआथ' एख' डिमान्डथ' खालामाखै खारनायाव मा लांफादों होनदों सिन्दुर फोथा हुगारना गालांदो जि माखायाव इनिफ्राय मंगलसूत्र खुना गालांबाय बायदिसिना खुजोबना गालांनानै फैसाखौल' उसुरगानिखौ लाना थांबाय फैसा बेसेबां लांखो आन्दासाव 20,000सो लांबाय खोमा 20,000सो लांदोनो ओमफ्राय गावहा दा बेलेग बायफिनहैजोबनानै आङो जेबो खुना गारबोआखै होननानै देखायफ्लाबाय आतसा माने भिडिअ होदों आरो बे गाव फैदों आरो फेसबुकआव गाव होदो दा गावनि पेजाव फैदों आरो ना फेसबुकआव होदो गावनि फेसबुक आइडियाव होदों आरो ना आं दा गाव बहा दंहैनो आन्दासाव गावथ' जायबा हौवा इसोरनावनो दोङो होनना खोन्थाहरदोनो सोरबा नुनानै आङो भिडिअखौ नायनाय जायाखै भिडिअ मा होनदों बेलाय आं बिदि नङा हौवा गोदानानो आंखौ लोंनानै खन्थायबाय थादो मानो खन्थायनो लोङानो जानो फंबाया एसे एनै लोङो आरो बेखौ खन्थायाखैयानो थगायदो आरो इयो सप्ता खनसेयाव बिदि जायो सोरबा 45 बोसोर जाबाय लायोनो माने लोंनानै ओमफ्राय सिगांनि जेनेबा मा नायना फैखोयो नायहोलायनायाव देनाय नायहोलायखानायाव मा होनना फैखोयो जेनेबा सप्ता खनसेल' थानायावलाय बोरै आन्दाज मोनखो बेलाय थालिसोहाय इयो माबानो जायनो मेनोनो बिदिनो फानग्राखानो मानसिया फानग्राखा जायजोबो लेनदेन गोनांखालै ओइ गथ' गोनां हौवा बोराय बेफोरबायदिसो बे हौवाया बहानि जायजों खारलांदों दा बेखौ बागानपारा बुग्लामारिनि बागानपारा बुब्लामारि माने बे दा बागानपारा बुब्लामारियाव दङ ना बहाबा बिसोरो भारा लानानै दंहैयो बुग्लामारियावनो नुदों होननानै सोरबा जोंहानि मादैनो खबर हरदोंमोननो नोंसोर माबार हिनजावफोर ज' फै होननानै इसा दा हौवाया पारमिसन होयिखाय थांथ'वासै जोंहानि दादाया पारमिसन होथ'वाखै नांथ'वा थांथ'नाङा होननानै ओरैनोथ' गोसारखाजोब्बाय जेरावबो इमान रावखौबो गोसोथोलायफेरनो रोङि आब्रा गथ'खौ इदि खालामना गालांबाय पापि हिनजावा खोनथिनायाबो गावसा बिमादै मोनानो खोनथिबाय दालालिया गावथ' होनदो दालालिफोरा जबरदस्ति हरदो होनदो सेलखिनिया जबरदस्ति हरनाय हिनजावा इदि मोसाफैयो हाबायाव हौवाया दा हौवा गोदाना बेसेबां बैसोनि मानसिमोन 30 बोसोर होमबालाय बारा गिदिर नङामोन माथो इलाय आधार कार्ड साधार कार्ड होजोबबाय जोङो होमबाथ' गिदिर नङामोन एसेबां गिदिर नङामोन 04011995 सुनि हिनजावहाय इयो बेनिफ्राय दा गाग्लि बुगोन आं खोथा बायदोंमोनबा नङा बेथ' नियम नङा नालाय हाबा जाखांनानै सोरजोंबा जेनेबा डाइभर्स खालामालासिनो बहाबा हाबा जाहैनांगौ बा जाहैनो हागोन बे नङा माने मोनसे नियम निथि थानांगोनथ'
बेनिफ्राय दा मोनोब्ला मा खालामो बेखौ बिजिरलायदो। मोनोबा एसे जोंहाथ' नांथारला बेखौथ' बहा लाबावनो माबा मोनसे थारमाने फाथैलाय बिसिनो होनना नेना दोङो दा गावसोर खबर हरथ'वाखै एख' जेराव सिरि थांना दोङो आरो गावखौ इयो दा सार्टिफिकेटखौथ' होबाय इयो गावनियाथ' दा आदार मथि खत्रल' जानाय होबाय थादो दा बिमा बिफाया दि मानो 22 बोसोर होनना खोन्थाखो नायनो थांनायाव इखोसो नांसिगोन दा इफोरखौसो हमहैनांसिगोन। दा थांखानाय मानसिखौ जुदि लाबोफिनोब्ला दावराव दावसिसो जाया होमबा? नांथारा बेबायदिखौथ' लाबोनो हाला नालाय दा बेयाव जिखुनु जाया मोनसे नियम बानायनानै दाय फोनांलायनाय खालामनांगोन आरो बै नङाबा जाय हौवाया लांदों दा जाय हौवाजों बियो खोथा दंलायोमोन दा बिनि दायफोरखौ बै हौवाया बानस'नाय खालामबानो जाबायब्रा। इदिनोथ' खालामनो नागिरबाय थादो हिनजावसा लागा जेबो गैयाबा हिनजावसा लागा जेबो गैखायाबा एखन गैखाया न'ना न'ल'हाय हिनजावसा लागोनाव नों थांनानै माव दाबि खालामनानै जेबोथ' खालामनो हाया नालाय एख' गैया इसानावसो जाय थांनांगौ हौवाया लादों बे हौवाया सिगांनो बे जुदि गाव लादोंमोनब्ला लादोंमोनब्ला लांदोसो लाखोना ना दोनैथ'दोसो इसो जाहैबाय बाथ्राया बेखौ लासैनो खबर मोनसिगोन। दोनैथ'नायथ' खोथा गैया सासे हाबा जाखानायखौ सप्ता खनसेनि उनावनो लाना खारनाय लाना खारनांगौ औ इयो बे लाना खारनायाथ' बै हौवाया लेंहराबाथ' गोसथोनाया लेंहराबाथ' बेबायदि बिनि गोसोआ सोलायानो जायामोन नालाय। मानसियाबो हाबा जाखांबावनायसो हाबा जाखांखाबाय सोरो दासो मिथिजोब्बाय आगोलो 6 मास जायियावनो खारबोदोनो। होमबा बे हिनजावसायाबो हाबा जाखांखाबावबाय 6 मास जायियावनो खारबोबायनो गामिनिफ्रा खोन्थाजोब्बाय बे बेबायदिसो सुनिग्रहखौनो नाङैदो इसा आरोबावबो खारबावबाय होमबा खारबावबाय मानसि जायाहाय इदिनो खायो खारलुं होमबा हिनजावखायो बेखौ गामिनि मानसिफोरा मानो खोन्थायासै सिगाङावलाय हिनजाव नायनो थांबा खोन्थायासै मिथिया दासो जेनेबा खोथाया ओंखारफैबाय आरो ओंखारफैबाय दा गामिनि मानसिफोरा बुंदों दे सिगाङावबो हाबा जाखांखाबायनो बहा जानायमोननो बेयो बहा जानायखौ खोन्थायासै मोजां रायज्लायजोबनाय जायासै जिखुनु बेबायदि दा खोनादों आरो गामिनिफ्राय हाबा जाखानाय बेलेगाव हाबा जाखांखाबावबाय अब्ला माथो होनबा ओरैसो सन्देह खालामनांसिगोन बा ओरैसो साननांसिगोन जोङो बिदिनो हाबा जायै फैसा लानानै खारनाय सोरनिबा लाइफखौ बरबाद खालामनाय सोरनिबा लाइफखौ माने गोसोम दागो खालामनांनाय इदि जाना आरो इनिया दा लहरिया इनिफ्राय बै गथ' 2 3 गोनांजों लेनदेन लाखिनानै इसोरबा बोराय नंला आरो इनिबा बेखौथ' मोनगोन बेथ' एसां गोजानावथ' गैया नालाय जायगानि खासो नालाय नङा होमबा सानबेसेथो बहा खारखोमाना थानो दिल्ली मुम्बाइ जेरावखि थाया दानि जुगावथ' मिथिखायो नङा होमबा जिखिजाया बेखौ मानसिखौ मोनोब्ला बेखौनो खालामदो जाय मानसिया जे बेखौ लेंहरदोंमोन सासे हाबा जाखानायखौ बा बिनि गोसोखौ सोलायहोदोंमोन जायबा लानो नागिरदों बेखौ खालामबानो जाबाय फाइनफोर फोनांबानो जाबाय बेनिफ्राय नोंसाथ' माबा एक्सेप्ट खालामफिननोथ' हानाय नंला नालाय हाया आरो इनिख्रुइ मायबा गिदिर कान्द' खालामना थांगोन एबार बुथारनानै खारगोन हौवाखौ जारलासो दे गिनांगो हिनजाव लानायाबो आजिखालि बाय सानै